माने पिपल टु पिपल दोननानै BPF आव ज' जानानै खामानि मावनांगौ आंनि मथेबा थियरियाव जेरैबायदि गोरलै माने प्रेक्टिकेलाव एसे आलादा भेरि जायो बेखौ जुदि EVMनि भुल बा देरहायाखै जबरदस्ति देरहा होदों होननाय जिनिसा बोरै फैनो हायो बेथ' असम्भब जाम्बानिसो खामानि आरोखि राव बाथ्रा माने जेनोब्ला मा बुंगोन मा बुङा बे माने बाथ्रानो माने आन्दायनानै बुंनाय जायो आरोखि दा सोर जेनखो सोर देरहाखो जाय पार्टिया मोजाङै मावदों पाब्लिकजों अनसायजादों बेनो देरहाबाय दिनै बेखौ जों मानिनानै लानांगोन सार जोङो नुनो मोनदों जे बावैसो सान सिगां आसाम एसेम्बलि बिसायख'थिया जोबनानै थांबाय बिनिनो फिथाइखौ फोसावनानैबो होबाय आरो दानि बे थासारिनि सायावहाय सारा मा फोरमायगोन गिबियावनो नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय आंनिसिम बाहाय बे सोंथिखौ खालामफैनायनि थाखाय बा आंनिसिम सफैनायनि थाखाय आरो लोगोसे दुलाराय नायगिरि आरो रायजो राजा मानगोनां बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि सिबिनाय खुलुमनाय साबायखरखौ बावहरबाय दा बाथ्राया जे कुइसनखौ नोंथाङा खालामदों बेयो नंगौ जे आसाम एसेम्बलिया जे MLA इलेक्सन बे जोबनानै थांबाय आरो रिजाल्टआबो आउट जाबाय बेवहाय सोरबा देरहाबाय सोरबा जेनबाय सोरबा खुसि जाबाय सोरबाया दुखु जाबाय बेथ' इलेक्सननि बा गेमनि मोनसे केरेक्टारिस्टिक्स नङा होमबा दा जोंहा BPF हिसाबै जुजिनाय बा बे इलेक्सनखौ गेलेदोंमोन 15टा सिटआवहाय BTC एरियायाव बड'लेण्डआव गासै 15टायावबो देरहाजोबनो मोनसेल'सो बाखि जादों नङा होमबा बेखौ जों बयबो नुबाय आरो जेरैबायदि जोंहा बेखौ जों रायखांनांगोन जोंनि जे BPFनि मुरब्बि मानिनां मुस्रि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय आरो बिथांनि लिडारशिपआव बिथाङा ओरै सानै हयै जे बाथ्रा बुङो कमिटमेन्ट होयो बेफोर बिराद बाख्नायनांगोन माने बाख्नायनो माने बियो बुंदोंमोन BTCनि थांनाय इलेक्सनाव बयबो मिथिगौ नोंथांमोना बयबो मिथिगौ इलेक्सनाव बुंदोंमोन बे 25-26नि खमाव खुनु दिन फैया बिनि बारावसो थांगोन बे 28 मोनबाय नङा होमबा 28खौ देरहा होदों एसेल'सो खम जादों ओमफ्राय एकुरेट माने बे प्रेडिक्सना बेसेबां गिदिर आरो फैदो नै दा आसाम एसेम्बलि बे इलेक्सनावबो बुंदों बियो 15टायाव 15टा देरहाजोबगोन दा देरहाजोबगोन होननाय लोगो लोगो देरहाजोब्बायबो मोनसेल'सो कंग्रेस मोनदों नङा होमबा मोनजोबदोंखौनो जों बुंनो हायो दा बेफोर माने पार्टिनि बिराद मोजां मोनसे देरगाथाव एचिभमेन्ट आरो बाहाय खुनु दुइ नाम्बारि आरो बाहाय खुनु आर्टिफिसियेल जिनिस गैया माने जेरैबायदि रायजोजों अनजादों रायजोखौ अननो रोंदों बे हिसाबैनो भटआबो होजादों बे हिसाबै देरहादों दा दिनैहाय आसाम गभर्नमेन्टआ फैगौ 11 तारिखनि उनावहाय बा 11 तारिखआव गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दं दा बाहाय जोंनि 14 जन बा गासै 15 जन एनडि हिसाबै दा जोंहा मा मिनिस्टार मोनो मोना बेखौ जोंहा जेबो खरसा नांगौ गैया जों सानदों मोनोब्लाथ' साब्रै साबा मोनोबा मोजांमोन सानै साथाम मोनब्लाबो मोजांमोन दा बेसेबां मोनो जों बेखौ बुंस'नोबो हाला बा दाबिबो खालामनो हाया दा चिफ साराबो सानै हयै बुंखादों जोंनिया माने मिनिस्टार मोननाय मोनैखौ जों बारा गुरुत्थ' लानांगौ गैया जोंनो मा जाति जोंहा BTCआ गुबुन गुबुन जातिजों बे मोनसे खुंजानाय बा मोनसे रायजो बड'लेण्ड बेवहाय जोङो BTC गभर्नमेन्टखौसो जोङो राफोद खालामनांगौ आरो पार्टि स्ट्रेंथखौ जों स्ट्रेंथेन खालामनांगौ आरो मजबुत खालामनायनि गेजेरजों जोङो गोबाव सम माने दैदेननांगौ माने जेसेबां जाति जनगस्ति दं BTC एरियायाव बेखौ माने फारफ्रोमनिफ्राय जेरै इक'नमिकेलि पलिटिकेलि ससियेलि आरो गुबुन गुबुन कालचारेलि डेभेलप खालामनांगौ राफोद खालामनांगौ मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाखांहोनाय खामानि मावनो हानायनि दा बेबायदि हिसाबै जोंनि बे मुरब्बि मानगोनां हाग्रामा महिलारिया बेखौ स्पस्ट' बुंदों गतिके जों बाहाय गोनो गोथो जानांगौ गैया सोरबा मिनिस्टार मोननाय मोनै सोरबा मिनिस्टार मोनैनि दुखु जानाय बेखौ जों साननांगौ गैया आंबो साननो लुबैया आंबो बेखौनो बिराद मानियो गतिके बे मोनसे गिदिर बाथ्रा जोङो देरहानाय जेननायनिख्रुइ जोंनि खामानियासो बांसिन जानांगौ आरो सैथोथाजों खामानि मावनांगौ
दा सोर जेनखो सोर देरहाखो जाय पार्टिया मोजाङै मावदों पाब्लिकजों अनसायजादों बेनो देरहाबाय दिनै बेखौ जों मानिनानै लानांगोन बेहायथ' 2 नाम्बारनि खुनु आर्टिफिसियेल जिनिस गैया दा बे हिसाबै जायहा पाब्लिकजों अनजायाखै माखासे कमिटमेन्ट होनानै भुल खोथा बुंनानै नंखाय खोथा फोसावनानै जेरै माने पाब्लिकजों अनसायजायाखै नंखायनो भट होजायाखै भटआ खम होदों ओंखायनो जेनदों नङा होमबा बेखौनो मानिनानै लानो हानांगौ दा लानो हायाखैबा बे दुखुनांथाव दा बेबायदि आरोखि दा गतिके फैगौ सानाव जोंनि बिटिसि एरियायाव खुनु दावराव दावसि गैयाजासे जोंनि हाग्रामा सारनि दैदेननायावहाय जोङो गासै एमएलए एमसिएलए इएम आरो रायजो राजा बयनिबो मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों निस्सय फैगौ दिनावहाय जे खोथा एसुरेन्स होदोंमोन कमिटमेन्ट होदोंमोन दाखालि थांनाय माखासे मास मोनबानि गेजेरावनो बहुद आगोलाव इलेक्सन बिटिसि इलेक्सननि आगोल जे कमिटमेन्ट होदोंमोन गेरेन्टि 5 गेरेन्टि बेखौबो मावजोब्बायानो दा हा हुनि एसे आद्रा दं बेखौबो नै दिनै आराम्भ खालामसिगोन गतिके आरो फैगौ बे बोसोरनि थाखाय आरो रेडि जालायबाय मावनोसै गतिके मावगोन मावनायाव खुनु थाथ'नाय गैया बा बाय कमप्रमाइस गैया बा बाय बिसासघातकनिबो बाथ्रा गैया गतिके बिनि स्ट्रेंथ स्टेमिना कमिटमेन्ट बिनि माबाया जेनुइन जों मानिनांगोन सासे लिडारशिप होनबा हाग्रामा महिला सारखौ जों मानिनांगोन आरो जेनुइन लिडार हिसाबै दा सोरबाया माने जाथावथारै खोथाखौबो माबा होलाबायो कमिटमेन्ट होयो खिन्थु मावनो हाया प्रेडिक्सन होयो मावनो हाया थगायनाय नङा होमबा बेफोरबायदि थगायनायजोंथ' नोङो रायजो राजानि अननायखौ मोना अननायखौ होनो रोंबासो अननायखौ मोनफिनगोन दा बेफोरबायदि गुना कुवालिटिया हाग्रामावनो दङ आरो दा माखासे मानसिनाव गैया माखासे मानसिनि जेनेबा इउपिपिएलनि माखासे लिडारफोरखौ नों बुंनांगोन बिसोरना आर्टिफिसियेल माखासे इन्टेलिजेन्ट दं इन्टेलिजेन्ट आरो वाइस हाग्रामानाव बिराद वाइस दं बियो माने ओरैबायदि सानो बे बाथ्राखौ रायलायो बिनि लिडारशिप कुवालिटिया एखे रिजनेबल आरो एक्सेपसनाल बेखौ रावबो दिनै खालामनो हानाय नङा मोजां स्टार्ट खालामनो हायोबा सार दिनैनि दिनाव इउपिपिएलनि जेनाखि गर्जन मुसाहारि बिथां दा बिथांमोननि दोलोआ थांनाय बिटिसि इलेक्सनावबो ओरैबायदि गाज्रि रोखोमै जेनदों आरो नैबे दा थांनाय एमएलए इलेक्सनावबो बिथांमोना दोखो दोखो जेनदों अब्लाबो बिथांमोना बुंबाय थादों माने इउपिपिएलआ जेनाखै आरो इभिएम मेसिना इउपिपिएलखौ थगायदों होननानै बुङो दा सारा बिनि सोमोन्दै मा बुङो बाथ्रा माने जेनोब्ला मा बुंगोन मा बुङा बे माने बाथ्रानो माने आन्दायनानै बुंनाय जायो आरोखि जेराव देख नुबाय रायजो राजानि नोङो जिखुनु इलेक्सन केम्पेइननि मिटिं बे मिटिङाव जों नायबानो मोनसे जिनिसखौ नुनो हायो चिफ सारा बा बे मिटिङाव स्टार केम्पेइनारफोर जेब्ला लेक्सार होयो जेब्ला कुइसन खालामो बे समाव स्ल'गान होयो बे स्ल'गान होनायाव पाब्लिकखौ नायबानो हमनो हायो बे पाब्लिकआ मा स्टेन्डार्ड मा माने साइक'लजिकेलि नों केपचार खालामनो हायो जे स्ल'गान होनायाव साबसे मानसिया बेसेबां पारसेन्टआ आफा खबदों बा आखाइ थिखांदों बा खुगा सिदों स्ल'गान होफादों बेखौबो नायदो नोङो साबसे मानसिया आफा खबदों बेखौ नायदो नोङो बेवहाय जुदि 70% माने आफा खबदोंबा बे देरहाखाबाय बेखौ नों हमना लादो नों 100% देरहागोन बे एरियायाव बे जिनिसखौ नों नुहुरखायो खिन्थु माखासे बेवहाय आखाइखौनो थिखांनो बिराद गिलिर मोनो आरो माखासे गोसो गैया आफा खबनो बे नों सिंसाबसाब नुबाय 40% 30% नुबाय होमब्ला नों देरहाखाला बे जिनिसखौ नों हमनो हाखायो दा मोनफ्रोमबो माने मेल मिथिङाव जोंना मा जायो ओरैबायदि एक्साइटेडलि आफा खबनाय ओरैबायदि स्ल'गान होनाय रावबो सासेयानो थाबथाया सासे सानैल' नों रुगुंफ्राव माने आफा खबनो रोङै थागोन आरोखि दा बे बिदियाव जों मिथिखायो माने देरहानाया अनिबार्य नै देरहाफैबायबो दा बेखौ जुदि इभिएमनि भुल बा देरहायाखै जबरदस्ति देरहा होदों होननाय जिनिसा बोरै फैनो हायो बेथ' असम्भब जाम्बानिसो खामानि आरोखि राव दा इभिएमखौ रावबो बेथ' मेजिक माबा गैया बुद्धि गैया बेखौ माने जानला मानला खालामनो जेनुइन देरहादों जेनुइन देरहानायखौनो नों फल्स देरहादों होनबा जागोन दा आर्टिफिसियेल बाहाय जिनिस गैया गासिबो नंगौयैनो देरहादों पाब्लिकनि जेनुइन सापर्ट जेनुइन भटिं खालामनायनि थाखाय देरहादों जों बुंथारनांगोन बेवहाय सोरनिबा गर्जन मोसाहारिया बुंनाय बाथ्रा गैयैयाव बाथ्रा दिहुननायसो बियो माने इभिएमनि
भुल माबा सिखाव खावदों मादों बेबो बोरै जानो हायो नाथाय गासिबो एरियायाव मोजां मोनबाय हाग्रामाखौ आरो बयबो पार्टिनि एक्टिभिटिसखौ मोजां मोनबाय खामानियाव आदर्श नीति बेखौ मोजां मोननानैथ' दिनै ग्लोब ग्लोब फैदोंहाय खाम्फा चन्दनाबो दिनै फैफिनदों सोरबा मावथिया फैफिनदों सोरबा जोमैया फैफिनदों सोरबा आरो माबा फैफिनदों मा होनोमोनलाय आगोलनि एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट बै माने काजोलगावनि जाय हक गोबां लिडारफ्रानो फैफिनदों जेरावहाय माने बुजिनानै नंगौ हाग्रामानि साननाय हनाय खामानि मावनाया आरो माबाया कमिटमेन्टआ थिग आरो निति आदर्शआबो थिग दा बेनिखायनो बेखौ मोजां मोननानै देरहाहोदों दा बेखौ मानो मानिनानै लानो गोसो गैया बेखौसो मानिनानै लानांगौ गाज्रि गाज्रि दिहुनलाबायो नेगेटिभ माने डेस्ट्राक्टिभ बेफोरबायदि आदजाथारि बाथ्राफोरखौ मानो बुंनांगौ फालाय माने ओरै माबा मावदों इबि भुल बा सिखाव खावनानै देरहादों बेफोरबायदिखौ बुंनो नाङा हामा वाइस बाथ्राखौ बुंनांगौ वाइस इन्टेलिजेन्ट माने फाराग दङ गियानि हाग्रामाया गियानियाव माने इन्टेलिजेन्टबो थाफागोन खिन्थु इन्टेलिजेन्ट होनब्ला आर्टिफिसियेल थायो बिराद थगायसुला थायो दा जोंनि माखासे इउपिपिएलनि लिडारफोरनाव बेबायदि आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्ट दङ आरो आं बे एआइ आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्टखौ होनाखै दा जोंनियाव बेहा माखासे माने आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्ट बानायनानै लानाय थायो दा पाब्लिकखौ थगायनाय पाब्लिकखौ फोलानाय बेबायदि माखासे नङैखौ नंगौ बुंनाय बेबायदि बाथ्राफोर थायो आरो मा बेबायदिखौ फोलादावनो नाङा लिडारशिप बादि मोजां माने दैदेननो नाजानांगौ गावनि क्वालिफिकेसनखौ माने माइनास कलाप्स खालामनानै लायो माने कार्टेलमेन्ट खालामनानै लायो बे खिन्थु थिग नङा आरोखि मोजां बाथ्राखौ बुंबानो जायो सानैहय बुंबानो जायो माने फाग्ला 15था देरहागोन होनदों मालाय शिबसारा 15थाबो देरहादों मोनसेल'सो खम जादों सैथो बियो नुहुरखानानै बुंदों बे बिराद माबाजों सानै हय गिदिंनानै मोनदांनानै बुंदोंब्ला आरो बेवहाय देरहानाय जेननाय देरहानाया दंखायो जेनबाय जेला मानिनानै लादो बास जोङो माने जायफोर गभर्नमेन्ट खालामबाय गोबाव सम दैदेनसिगोन आरो बेवहाय खुनु थाबथानाय गैला साबसिननिफ्राय हामसिन गतिके आलदा जुदा थानानै लाब गैला इउपिपिएलआव जायफोर दङ लिडारफोर बिथांमोनहाबो लासैनो जोंनि बे बिपिएफ पार्टियाव फैनानै ज' खामानि मावफैबा बहुद मोजांसो जागोन जों सानै हय गोबां बाथ्राखौ जोङो कनस्ट्राक्टिभलि जोङो मावनो हालांगोन जातिखौ सेतना लाबोनो हानायजों लोगोसे जों प्रटेक्सन प्लास डेभेलपमेन्टनि जों खामानि मावनो हागोन हारसा बर' गासै जेरैहाय गार' राभा माबा सावथाल आदिबासि मुस्लिम नेपालि बिहारि आरो बर' गासै जेसेबां दं जाथि जनगस्थि बेखौ जोङो मिलायलायनानै जों रावखौबो गारनानैथ' खामानि मावनो हाखाया हारसिंबो राजा जानो हाखाया बे मुलुगाव गतिके जों बे नोजोरजोंनो बयखौबो अननायजों मददजों हेफाजाबजों जोङो गासै जोंबो जौगानांगोन मालायखौबो जौगाहोनांगौ स्टाइलजों थांनांसिगोन एक्सट्राया जों रावबो हाखालिया गतिके राजनितिक भाबैनो जोङो जुजिलांनांगौबा आरो समयसाया राजनितिकजोंसो जाखायोब्ला राजनितिक भाबैसो जाखायोब्ला होमबा जों राजनितिकखौ बोरै नागारजालाना ओंखायनो बे राजनितिकआव जोङो गुबुन फिसा फिसौ जानला मानला सानब्रबनानै खुलिलाबायनो सोरजिलाबायनो फर्म खालामलाबायनो दरखार गैया जोंनाव दङ इउपिपिएल आरो बिपिएफ दा बिपिएफआ गोबाव सम 15 बोसोर 17 बोसोर सालायबोखानाय आरो दा मोनबाय दा फैफिनबाय बे पावारा खिन्थु गोबाव सम थागोन होननानै बयबो अनुमान खालामदों आरो सानदों आरो मोनदांदों आंबो मोनदांदों बे माने 15 बोसोरनि खमाव थाबथाला आरोखि बेनि आगोल थांबावगोन दानिसो एमएलए इलेक्सनाव देरहालांनाय जोंनि बिटिसिनि जेनाखि सोलोंथाइ बिफाननि पिएम प्रबिराम नार्जारी सार बिथाङा बुंदों इउपिपिएल दोलोआ बिराद जाथारै कमिटमेन्ट होनानै रायजो राजाफोरखौ गोबां बाथ्रा थगायनानै आन्दायहोदों दा बैफोर जाहोनफोरनि थाखायनो दिनै इउपिपिएलआ जिर' जालांदों होनदों दा सारा बिनि सोमोन्दै मा बुंदों बेथ' सैथो बाथ्राखौ बुंदों नंगौ जों बयबो रायजो राजाफ्रा बिटिसि हालामाव थानाय गासै रायजोफ्राबो नुदों बबे समाव सोर लिडारा माबायदि कमिटमेन्ट होदों बेथ' नंखाय फोलादों रायजोफोरखौ माने आन्दायहोदों बेथ' नंथारगौ नोङो नायाखै नुवाखै सुइजारलेण्डआ माबायदि सुइजारलेण्डखौ बोसोरनैनि गेजेराव खालामगोन होननानै बुंबाय बोरै बेखौ नों मा मडेलाव लाबोनांगौ बोरै मावनांगौ एक्सपार्ट लाबोनानै स्टाडि खालामनांगौ सार्भे खालामनांगौ
कय बोसोर लागोन बेखौनि अनुमान गैया 2 बोसोर डाइरेक्ट होनबाय सासे लिडारा बेबायदि बुङो बेथ' बेखौ बिराद गिदिर गल जानाय ना नों हाया गारनानै फाइनान्सियेल पजिशन नोंना फान्ड पजिशना बेसेबां फैगोन बहा गारनांगौ बबे डेभेलपमेन्ट बबे डिपार्टमेन्टआव नों बबे प्रजेक्टखौ प्रायरिटि होनांगौ बेखौ सानस्लाबा हसियानो नों सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननायफ्रा हायाखिसै हनै प्रेक्टिकेलि आलादा जिनिस ना थियरियाव जेरैबायदि गोरलै माने प्रेक्टिकेलाव एसे आलादा भेरि जायो गतिके बे जिनिसखौ जानला मोनला बुंनाया गोरोन्थि जादों आरो बेफोरनि थाखायनोथ' लिडारशिपनि सायाव कनफिडेन्स गैयै फोथायनाय गैयै जाबोदोंना आरो बेनि थाखायनोथ' बेल' नङा गोबां मानसियानो गोबां माने गोरोन्थि बुंदों आरो बिसोर पार्टि हिसाबैनो बहुत गोरोन्थि मावदों आरोखि जायनि बेलायाव रायजो राजाया माने बोजबनानै लानो गोब्राब मोनदों जायफोर सिथाबनानै दङ बिसोरबो लासै लासै माने सानगोन गुबुना जेरै सानदों बेबायदिनो सानबोनानै सानसे बेलासिखौ दिनै नङा गाबोन नङा समफोर बिथांमोनहाबो फैनो हागौ बा फैनांगौ फैथारनांगौसो जयै जों मावनांगौ माने पिपल टु पिपल दोननानै बिपिएफआव ज' जानानै खामानि मावनांगौ आंनि मथेबाबो जोंनि गोबां रायजो राजा बिथांमोना बुंदों इउपिपिएलआ फैगोन समाव थानाय नंला माने बिथांमोनखौ माइक्रसफ्टजों नायबाबो नुनो मोननाय नंला माइक्रसफ्टआथ' नुनाय गोरलैथ' मलिकुल बेखौ नायग्रासो दा बिसिम सहैगोनबा बेखौ माइक्रसफ्टखौ दरखार बा प्रयजन जागोन ना जाया बेखौ मिथिया खिन्थु थानायाथ' थाहैखानाय नंला माने लासै लासैनो फैगाजोबसिगोन ना आरो बयबो गोजांस्रिउखाबाय बेयाव जाम्बा जाम्था थाबाय थानायाथ' थिग जानाय नङालै गभर्नमेन्टबो गैया ओरैहाय माबा पावारबो गैया होमब्ला मा थानानै मा लाब जानो अब्ला मानसिफोरनोथ' थांनानै थानायनि उदैयाथ' आसल नङा होमबा गतिके थांनानै जानो थाखायथ' नांगोन ना खिन्थु जानो थाखायथ' रावबो थाङा नङा होमबा दा थांनानै थानोब्ला जानो एसेबाबो नांगोन दा जानोबा सोर होगोन गभर्नमेन्टआसो नङा होमबा आरो गभर्नमेन्टनि नों मोजां खामानि मावनो हाब्ला बा गभर्नमेन्टजों सिथाबनानै एसे जथखिंसो सहाय खालामनो जुदि हायोब्ला होमबा गभर्नमेन्टआ बे निस्सय सेम्पेथि फैगोन बे जिनिसावसो जोङो दा माबानांगौ आरो ओरैनो बिनानैथ' मोनजानाय नङा खामानि मावनांगोन पार्टिनि खामानि मावनांगोन रायजो राजाखौ सेबा खालामनांगोन आरो मोजाङै सेबा खालामनांगोन सेबाया माबायदि थगाय थसि नङा मा गावनि पार्सेन्टखौ गिदिर दोनखोमानानै माने पाब्लिकनो फिसाजों थफ्लाजों थगायनाय बेबायदि नङा ओंखायनो जायफोर जोंनि गभर्नमेन्ट दं बे गभर्नमेन्टनि जोंनि मावफारि बिथांमोनखौबो आङो खावलायो जाहाथे रावबो भुल मावा बेबायदि माने 2 नाम्बारि बा थगाय थसिखौ सोलोङा मोजाङै मोजां जाहाथे हाग्रामा सारनि दैदेननायाव जोङो माने साक्सेसफुलि इच एन्ड एभ्रि वार्कस बा स्टेप बा प्रजेक्ट बेखौ जोङो गोरोन्थि गैयाजासे सेटिसफेक्टरि रायजोनि थाखाय गोजोनथाव हिसाबै जों प्रेजेन्ट खालामनो हायो मावनो हायो बेखौ आसा खालामदों जाहाथे भबिसतआव जों बयबो साफा जायफोर माने केलिबार दं टेलेन्ट दं एबिलिटि दं केपासिटि दं केपाबिलिटि दं बिथांमोना जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन लिडार जानो हायो थगाय थसिजों जाहाथे लिडारशिप जाया आं बेखौ खावलायदों जाहाथे पाब्लिकफ्राबो जेनुइन प्रेजेन्टेसनखौ मोनो ओमफ्राय जेनुइन मावथायखौ मोनो बेखौ आङो बुंनानै आंनि बुंनायखौ बयबो रायजो राजा नायगिरि सानसुमै बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै बेयावनो फोजोबबाय होननानै आं फोसावबाय गोजोन्थों